खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों जाय कन्टेन्टआ दुलाराय आसामजों लोगोसे स्पेशली जोंनि बिटिआर हालामनि थाखाय खोब इम्पर्टेन्ट जागोन होननानै मिजिं थिदों। थांनाय 10 सेप्टेम्बर 2022 अक्ट'खालि आसाम केबिनेटनि ब्रैथि जथुम्माखौ क'क्राझाराव खुंनाय जादोंमोन। बे आसाम केबिनेटनि ब्रैथि खेबनि बे केबिनेट जथुम्माखौ बिटिसि सरकारा 19 कौटि खरसा खालामनानै बे केबिनेट जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन होननानै जों फोथायथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो हानाय जादों। दा बे केबिनेटआव मा डिसिसन लाखो बेनि सायाव आङो गासै बर' रायजो राजा आरो आसामनि थागिबि सुबुंफोरनो आङो बे सावरायथुननि जोहै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। नोंथांमोना मिथिखागौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेब्लानिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार जादों बै समनिफ्राय बिथाङा गुवाहाटीयावल' आसाम केबिनेटनि जथुम्माखौ खालामाबासिनो दाब दाब जायगायाव बे आसाम केबिनेटनि माखासे हाबाफारिखौ लानानै बिथाङा गावनि मन्त्रि आरो एमएलएफोरखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायाव जथुम्माखौ खुंनायखौ जों नुबोबाय थादों। बेबादिनो ब्रैथि खेबनि आसाम बिधान सभानि केबिनेट जथुम्माखौ जोंनि बिटिसिनि क'क्राझाराव थामहिनबा बिटिसि सेक्रेटारियेट हाउसाव बेखौ खुंफुंनाय जादोंमोन। बे केबिनेट जथुम्मायाव गोनां माखासे दफाफोरखौ लानानै स्पेशली बर'फोरनि माखासे डेभेलपमेन्टफोरखौ लानानै बे केबिनेटआव पास खालामनाय जादों। बे केबिनेटआव मा सावरायनायनि जोहै मा पेकेज बिटिसिनो गथायखो आरो बे पेकेजनि जोहै दुलाराय बर' माहारिया मा लाब जाखो बिनि सायाव आङो सावरायथुनो नाजानाय जादों। बेजों लोगोसे आसामनि बबे जायगायाव माबादि हाबाफारि लादों आसाम गभर्नमेन्टआ बेखौबो बेनि जोहै नोंथांमोना मिथिनो हागोन। स्पेशली आं गिबियावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिटिआरआव मा जौगालु हाबा लाखो बिनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों आरो क'क्राझारनि बे आसाम केबिनेट दा बर'फोरनो मा होलांखो आरो बियो बर'फोरनि जारिमिनाव मानो जारिमिन जानानै थागोन बिनि सायाव आङो सावरायथुनो नाजानाय जादों। नोंथांमोना मिजिं लायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबासिनो फारि नायलांगोन होननानै आं मिजिं थिदों। बैथि 10 सेप्टेम्बर 2022 मंगलबार खालि बिटिसिनि सेक्रेटारियेट मावखुलियाव आसाम सरकारनि ब्रैथि खेबनि केबिनेट जथुम्मा जादोंमोन। बे जथुम्माया बेलासिनि 1:30 डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मासि नाजानायाव जादोंमोन। बे केबिनेटनि जथुम्मायाव गोबां गोनां थांखि लानानै थिरांथा खालामनाय जादोंमोन। जाय जथुम्मायाव लानाय थांखि बिथांखिफोरखौ बिथाङा प्रेस बिबुंथिनि जोहै रायजो राजानो फोरमायदोंमोन। जेरै सेथियावनो दङ बिटिआरनि गंसे सरकारि नङै कलेजफोरखौ सोरखारि खालामनाय। नैथियाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सिगांनि 10 थाखोनि सोलाय 11-12 थाखोसिम बर' रावजोंनो फरायनो मोननायखौ गनायथि होदोंमोन। थामथि दालांफोरजों लोगोसे 500 किल'मिटार लामा लुनो थाखाय 500 कौटि रां दिहुननानै हरगोन। खमैनो बे लामाया 10 किल'मिटार जानांगोन। ब्रैथि जरहाटनि टिय'नि कलियापानि सत्रआव गायसनगोन आवनिहाटी हारिमुआरि बुहुम फरायसालि। ब्रैथि 229 गं पिसिटिसिफोरनि मावखुलिखौ लुफुंना लानो थाखाय बिटिसिनि इएम आरो काउन्सिलनो 52 कौटि आरो 47 कौटि रां गारनानै लुनो लानाय टुइट टावारनि मावखुन्थियाखौबो गायसननानै होयो। बाथि दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मुङै मावखुन्थिया गायसननानै बड'फानि मांखर थिलिखौ जौगाखांहोनो थाखाय 6 कौटि रां अनसुंथाइ फोसावो। गोजौआव रायखांबोनायफोरानो बिटिसि ओनसोलनि सुबुंनि थाखाय केबिनेटआव नाजानाय गोनां आयदा एबा खर'लारि होननानै जों बुजिनो हागोन। बेफोरनि अनगायैबो बिटिसि जिल्लाफ्राव लामा दालां बानायनो थाखाय गाहाय मन्थ्रिया गुडउइल मिशन बिथांखिनि जोहै 2022-23 नि थाखाय 250 कौटि थामहिनबा 2.5 कौटि 2023 आरो 24 बोसोरनि थाखाय 250 कौटि
250 कौटि गासै 500 कौटि दिहुननानै हरगोन। बेफोरनि खामानिफोरखौ लक निर्माण बिफाननि जोहैसो मावनाय जागोन होननानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोसावो। बिटिआरनि रादाय बादियै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि आसिला बादियै गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलाव थानाय गंजि सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनो थिरांथा लायो। 12 सेप्तेम्बराव आसाम केबिनेटनि जथुमा जागोन आरो बे जथुमायाव आसाम रायजोनि गं 48 कलेजफोरखौ सरकारि खालामनो थिरांथा खालामनाय जागोन आरो रायजोआव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव 10 थाखोनि सोलाय 11-12 थाखोसिम बर' रावजों फरायनो मोननायनि गनायथि होयो। मख'नो गोनां खोथा दि बे दाबिखौ एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोबाव समनिफ्रायनो दाबिबोबाय दङमोन। दिनै बेखौ गनायथि होनाय जायो। लोगोसेयावनो बर' बिफानाव एससि एबा ओबिसि रस्टारनि बिथाथि खालामनानै जा संरैखाथि खालामनाय दङमोन, बै संरैखाथिखौ बे केबिनेट जथुमानि जोहै बोखारनानै होनाय जायो आरो बिटिसिनि गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि गोहोखौ बिटिसि खुंथायनो आसाम सरकारा गोहो जगायो। आसाम पुलिसखौ आयेननि आवथायाव लाबोनो थाखाय जिल्ला बिथिङाव पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसन दानो थाखाय थिरांथा लानाय जादों आरो फैगौ लकसभायाव बे आयेनखौ बाहायनाय जागोन होननानैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया प्रेस बिबुंथिनि गेजेरै फोरमायथियो। बे आयेननि जोहै पुलिसा मोनबो खामानियाव गोसोबादि गोहो बाहायनो हानाय नङा। लोगोसेयावनो मार्गेरिटेननि खैला खलिखौबो आबुं महरै लुफामफिननो थाखाय थिरांथा खालामनाय जायो होननानै बिथाङा फोरमायथियो। आउनिहाटीयाव लुनो लानाय आउनिहाटी हारिमुआरि बुहुम सरायसो लुनायनि आयेनखौ बे खेबनि बिधान सभानि केबिनेटआव थिरांथा लानो थाखाय थि खालामनाय जायो। फैगौ 24, 25 आरो 26 सेप्तेम्बराव काजिरङायाव मन्थ्रि आरो अफिसारफोरजों सानथामनि सानलाय हनलाय हाबाफारिजों जथुमा खुंनो थिरांथा लानाय जादों होननानैबो बिथां बिश्व शर्माया फोरमायथियो। गाहाय मन्थ्रिनि बिथोन बादियै जानो गोनां सानलाय हलायनि जथुमायाव बे सरकारनि भिजननि सोमोन्दै सावरायनो थि खालामनाय जादों। लोगोसेयावनो भारतनि दाब दाब रायजोनि रोंगौसाफोरखौ लेंना लाबोनानै बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन आरो बिथांमोननि बोसोनथिफोरखौ आजावनानै लानाय जागोन होननानैबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथियो। फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय बावैसो जानानै थांनाय 3-4 थाखोनि आनजादनि फिथाइखौबो फोसावनाय जागोन आरो जुदिबा रावबो गसर होआब्ला 6 दाननि गेजेरावनो थिसनलाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो आरो 22 सेप्तेम्बरनिफ्राय 12,000 उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय हाबाफारिखौ आबुङै थिसनगोन होननानैबो फोरमायथियो। लोगोसेयावनो 23 सेप्तेम्बराव दै बिफानाव 6,000 लाइमोनफोरखौ जल मित्र हिसाबै थिसननाय जागोन। अदेबानि बेवहाय 1 लाखनि गेजेराव हमफानानै लानाय जायाखै होननानै बुङो। गोदानै 10,000 साख्रि गैथारि लाइमोनफोरखौ सायख'नानै गोदान बिफानाव थिसनगोन। बेनिनो 5,000या बेनि अनगायैबो अरुणोदय बिथांखिनि होनो गोनां रांखौ बारायनानै 10 अक्ट'बरनि गेजेराव बे रांखौ एकाउन्टआव सोनानै होनायनि खोथाखौबो बिथाङा रायथिबावो। लोगोसेयावनो खौरांगिरिफ्रा केएलअनि गेजेराव माब्ला गोजोन गोरोबथा जागोन होननानै सोंलु खालामनायाव बिथाङा आफादनि थामहिनबा केएलअनि दैदेनगिरि जीवन सिंहजों जानबुङाव खोथा रायज्लायबाय थानाय जादों होननानै खिन्थायो आरो बिथांमोना माब्लाबानो सावरायनायाव एबा गोजोन गोरोबथायाव फैनो थाखाय राजि जानायनि खोथाखौबो बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोरमायो। नाथाय सोनाब बंगआव थानाय दैदेनगिरिफ्रा अजद होगासिनो दङ जेब्लासिम भारत सरकार, सोनाब बंग आरो आसाम सरकारा जयै जिरायनानै सावराया अब्लासिम केएलअनि जेंनाखौ समाधान खालामनो हानाय नङा होननानैबो बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोरमायो। ओइदिननि बे केबिनेट जथुमानि गिबि बाहागोआव बिथाङा दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै बिबुंथि लाखियो दि बड'फानि मांखरथिलिखौ जौगाखांहोनो थाखाय बिथाङा 6 कौटि अनथोब फोसावो। लोगोसे बड'फानि नखरनि मानसिफोरखौ लोगो हमनानै सावरायलायनाय जायो आरो बड'फानि
जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै दुलाराय आसामाव फालिनो थिरांथा खालामो। सान्दामारिनि बड'फा कमप्लेक्सनि लांगोनाया मोखाङाव लुफुंनाय बड'लेण्ड खुंथायारि कलेजखौ बेखेवनानै होयो आरो बेवहाय 6 सिडिलिंनि आवथायाव खुंजानाय बिटिसि खुंथायनि सोमोन्दै IAS, IPS आरो ACS फोरखौ सोलोंथाइ होनाय जागोन होननानैबो बिथाङा बुङो। लोगोसेयावनो बेसरबारियाव लुनाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजनि हाबा हुखाफोरखौबो नायदिंनानै मोनथिना लायो। बेनि उनाव बिटिसि खुंथाय आरो नो बिटिसि सेक्रेटारियेटआव नुजाथिना 229 गं VCDCफोरनि मावखुलिखौ लुफुंनो थाखाय 52 कौटि रां अनसुंथाइ गथायो आरो 47 कौटि रां गारनानै लुनो लानाय टुइट टावारनि मावखुन्थियाखौ गायसननानै बिथाङा होयो। सुंद'बै क'क्राझाराव जनाय आसाम केबिनेटनि आबुं फरायथुआ बेखिनियावनो। दा मख'नो गोनां खोथा दि जोंनि बर' माहारिनि थाखाय स्पेसियेलि बे जथुम्माया मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। मानोना बे सानावनो बिटिआरनि गंसे सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनाय हाबाखौ थिरांथा खालामनाय जायो। नैथियाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव सिगांनि 10 थाखोनि सोलाय 11-12 थाखोसिम बर' रावजों फरायनो मोननायनि गनायथि होयो। थामथि, दालांफोरजों लोगोसे 500 किल'मिटार लामा लुनो थाखाय 500 कौटि रां दिहुननानै हरगोन। खमैनो बे लामाया 10 किल'मिटार जानांगोन होननानै बुङो। बिनि अनगायैबो ब्रैथियाव दङ 229 गं VCDCफोरनि मावखुलि लुफुंनानै लानो थाखाय बिटिसिनि एबा काउन्सिलनो 52 कौटि रां आरो 47 कौटि रां गारनानै लुनो लानाय टुइट टावारनि मावखुन्थियाखौबो गायसननानै होयो। बिनि अनगायैबो बाथि, दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मुङै मावखुन्थिया गायसननानै बड'फानि मांखरथिलिखौ जौगाखांहोनो थाखाय 6 कौटि रां अनसुंथाइ फोसावो। स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय बेखिनियानो जोंनि थाखाय गोसोआव लाखिनो गोनां आरो बेयो मोनसे बर'नि जारिमिनाव मोनसे गोसोखां जानानै थागोन दि क'क्राझाराव जथुमनाय आसाम केबिनेटनि जोहै बर'फ्रा बिटिआर रादायनि दफा बादियै बेखिनिखौ आबुङै मोनफुंनो हानाया जोंनि थाखाय खोब बरादनि खोथा होननानै जों बुंनांगोन। बिनि अनगायैबो बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय माखासे हाबाफारिखौ लालांबाय थानायनि खोथाखौबो बिथाङा गावनि प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनां खोथाया जाहैबाय दि बिटिसि सरकारा बे आसाम केबिनेटनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय एबा लाहार फाहार खालामनो थाखाय 59 कौटि रां खरसा खालामनानै बे जथुम्माखौ खालामनाय जादोंमोन। बेफोर जेखियानो जादोंला दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिटिआरआव जौगानायनि महायज्ञ होननानै जों बे क'क्राझारनि केबिनेटखौ बुंनांगोन आरो क'क्राझारनि आसाम केबिनेटआव बर'फोरनो होलांनाय माखासे बैफोर मख'नाय सावरायथुनफोरनि गेजेरजों बर'फ्रा गोबां बिथिङाव मुलाम्फा जादों होननानै जों मिजिंथि लानो हायो आरो माखासे बिटिआरनि दफाफोरखौबो बेफोरबादिनो मोनसेनि उनाव मोनसे मावफुंलांबाय थानो हायोब्ला बर'फोरनि गेजेराव जौगानाया फैगोन होननानै जों मिजिंथियो। आं कन्टेन्टखौ बारा गोबाव खालामला आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ दिनैनि बे भिडिअखौ स्किप खालामाबासिनो नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। नायाबासिनो नोंथांमोना कमेन्ट होनो नाङा। नोंथांमोना भिडिअखौ फुरा आबुं नायनायनि इयुनावसो कमेन्टखौ हो। दा जायफ्रा गोदान बिथांमोनखौ अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हरगोन होननानै मिजिंथिबाय आरो जोबथायाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय आरो एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।